लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव आं आसा खालामो गासैबो मोजां दङ। दा फाइनालि इउनिक आइडि आपडेट खालामदो जायफ्रा सिगाङाव पेरेन्ट्सनिखौ होदोंमोन स' नोंथांमोना गाव गावनि होनांगोन 1000 राङारि अनसुंथाइ मोननो। दा बेनो जाबाय DHE एबा इउनिक आइडि लास्ट डेटआ 7 जुलाइ। स' बेनिफ्राय सोर खालामनांगौ सोर खालामनाङा आं नोंथांमोननो गासैबो डिटेल्सखौ होगोन। आं आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ हानायसिबां शेयार खालामगोन। दा फै बिदिबा जों थांनि अफिसियेल साइटआव DHE आव। दा फाइनालि जों फैबाय अफिसियेल साइटआव बेयाव बुंखादों UG स्टुडेन्टसाल' बेवहाय नोंथांमोना आपडेट खालामनांगौनो आरो जायफ्रा गासैबो अकेखा स' नोंथांमोना खालामनाङा आरो जायफ्रा नोंथांमोनाहाय आपडेट खालामनो गोसो दङ जेब्लायबो नोंथांमोना प्रफाइल आपडेट खालामबाय थानो हायो बे इउनिक आइडियाव। स' बेखायनो जों स्टुडेन्टस लगिनआव क्लिक खालामबावबाय फिन खनसेबाव देन बेनिफ्राय जोङो इउनिक आइडि आरो बार्थडे होनानै जों लगइन खालामगोन आरो लगइन खालामनाय लोगो लोगो नोंथांनि प्रफाइला गासैबो श' जागोन। दा बेखायनो जों बेयाव साइन इन खालामबाय देन जों साइन इन खालामनाय लोगो लोगो पेजआ लडिं जागोन। थ' फाइनालि लडिं जाबाय बेयाव देन लडिं स' दानिया लडिं जानाय लोगो लोगो बेयाव माखासे आपडेट मोनदों जायखिजाया नोङो माखौ आपडेट खालामनो बेयाव गासैबो हायो जेरै बेंक एकाउन्ट डिटेल्स दङ पार्सनेल दङ बेनिफ्राय क्वालिफिकेसन दङ। दा जों बेंकआव थुबाय स' बेंकआव थुनाय लोगो लोगो बेबायदि मोनसे पेजआ अपेन जागोन आरो बेयाव नोङो जायखिजाया नोङो बेयाव आपडेट खालामबाय थानो हायो। दा बेखायनो बै समाव जायफ्रा एचएस लेभेलाव नोंथांमोना जायफ्रानोखि एकाउन्ट नाम्बार गैयामोन अब्ला दानिया नोंथांमोना आपडेट खालामदो आरो जायफ्रा पेरेन्ट्सनिखौ होदोंमोन नोंथांमोनाबो बेयाव आपडेट खालामनांगोन। नाथाय जायफ्रा गासैबो अकेखा बेयाव आपडेट खालामनाङा आरो बे आपडेटखौ गासैबो स्टुडेन्टसा खालामनो हायो नाथाय बेखौ खालामनो होदों जे जायफ्रानोखि 1000 बिजाब बायनो राङारि अनसुंथाइ मोनगोन स' बिथांमोनखौसो खालामनो होदों बेनो जाबाय UG स्टुडेन्टसा एबा डिग्रि फरायबाय थानाया बेयाव मोननो हागोन। स' बेनिफ्राय पासबुकखौ बोरै नायो आइ बाटोनाव मोनसे मेगन अप्सन मोनदोंना बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो बे गासैबो बेंकआ नोंथांमोना पासबुक आपडेट खालामनायखौ श' मोनगोन बा नुनो मोनगोन। अब्लानो बेयाव जादों जे गासैबो डिटेल्स थागोन आरो जादोंबा नोंथांमोना क्ल'ज खालामदो मोनसे क्ल'ज अप्सन मोनदों बे क्ल'जआव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेनिफ्राय सेभ मोनदों आरो सेभआव होनाय लोगो लोगो बियो सेभ जागोन। बेनिफ्राय एड्रेसखौ नोंथांमोना बेंकनिखौ गासैखौबो होबानो जाबाय आरो लोगोसे IFSC क'डखौहाय मोजां हो जाहाथे फैसा हाबनायाव एसेबो प्रब्लेम जायै बायदि। थ' बेनिफ्राय नोंथांमोना मा प्रब्लेम जादों कमेन्ट्सआव खालाम दा कमेन्ट्सआव खालामबा गासैबो डिटेल्सआ फैगोन आरो नोंथांमोना रिप्लाइ खालामगोन। बेनिफ्राय जेब्लायबो नोंथांमोना आपडेट खालामबाय थानो हायो गोसोबादि आपडेट खालामनो हायो क्लास आपडेट एड्रेस आपडेट गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोना A to Z आपडेट खालामबाय थानो हागोन। स' बेनिफ्राय बयबो कमेन्ट्स खालाम मा प्रब्लेम जादों नोंथांमोना हानायसिबां रिप्लाइखौ होनो नाजागोन।